ओइ, आं बुंदोंना नोंखौ, दा नों गावगोरलायखौ बुरबक सैमा साला। फिसर दागिरि, फिसर दा दादागिरि देखायबावो, दौलांसै दानो। सब समाय गोदाव सोराव लोंनानै बेयाव 10था 55 57 मा 57खौ आसामिसनि मा होनोमोनलाय? 57खौ 57 মানে টাইমটো মানে 10টা 57 হ'ল, মই মানে 11টা 5ত এই ষ্টেচনৰ পৰা ওলাই যাম। এজন ইন্দুৰ নিচিনা আৰু কি ৰ'লে बर'नि खननोसैब्रा र'। ओइ, आं बुंदोंना नोंखौ, दा नों गावगोरलायखौ बुरबक सैमा साला। फिसर दागिरि, फिसर दा दादागिरि देखायबावो, दौलांसै दानो। सब समाय गोदाव सोराव लोंनानै बेयाव गाग्लिनांगौ गालागारगोनलाय रागा जोंबा। बे मोनसुरिया खुम्फुआव आंबो ब्लेक बेल मोननाय मानसिसो। गियालां दाबो देखायो नामा? देखायो नामा? बांद्राय फां फुङा आं टाइम जानायखायसो थाथ'बाय आं। मानो गोदाव सोराव खालामदों आं। खदै होआबा जाया बे। ओइ, किउ নহल रे जेकटु। एसे खदैया नाङाखै दालाय, एसे मोजां एसे खबरखौ बख'खाबाय आङो नै आदा। र' बेलेग गंसे हर, बेलेग गंसे जायाबा बेलेग गंसे। मानसियानो लोंबासो थिग जायो। मा बुस्थु बेलाय? सोलाय दैयाव सोमसाय खनसे दैयाव। ए खाथियाव बास जायो, हिनजाव थां हौवा थां बिदि। मा खाथियाव बासो जालायनाय मानसिलाय। अ माइ गड, थबसि खुलिनानै देखायनो औ टाइम जाबायलै आदा सना जिउ। बाबा दा उन्दुथ' दे बाबा, नोमाखौ ने बिदि आरोखि। जायाबा दैयाव सोमदोलै। थारमाने हान्थिनाय। मा होननांगौ जाखो? मबाइला आंना देनजारलै, बे दाम गोसानि, मानो जाया जानांगौ? बुजिथ'वा बुजिथ'वा आयै फिसा दा मानो जाखि आं खाथियाव फैनांगौ होमबा। आं गम बोले बोल। कर'ना भाइरासानो बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसे गोबाव थानो। ब्रेकआप ब्रेकआप ब्रेकआपआ कमनखा बिनानाव दुखु दाजा। ब्रेकआप ब्रेकआप ब्रेकआपआ कमनखा फंबाय दुखु दाजा। Music! आं खबर ब्रेकआप ब्रेकआप ब्रेकआपआ कमनखा बिनानाव दुखु दाजा। ब्रेकआप ब्रेकआप ब्रेकआपआ कमनखा फंबाय दुखु दाजा। कर'ना भाइरासानो बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसे गोबाव थानो। मा सारादुआव फैनाय बादि सिरि थायो आगब हमाखै। नोंनाव साख्रि थायोब्ला नोंनाव थाखा थायोब्ला नोंनाव साख्रि थायोब्ला नोंनाव थाखा थायोब्ला मालायनि गार्लफ्रेन्डखौबो मोनगोन मालायनि बयफ्रेन्डखौबो मोनगोन। गोसोखौ हमथाना था बिनानाव दुखु दाजा। गोसोखौ हमथाना था फंबाय दुखु दाजा। कर'ना भाइरासानो बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसे गोबाव थानो। आगब कल क्या जाएगा समझने वाला आएगा। कुत्ता लड़का जाएगा समझने वाला आएगा। बांदर माया जागो सुंदर माया आसगो। गोसोखौ हमथाना था दुखु दाजा। गोसोखौ हमथाना था फंबाय दुखु दाजा। कर'ना भाइरासानो बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसे गोबाव थानो। ब्रेकआप ब्रेकआप ब्रेकआपआ कमनखा बिनानाव दुखु दाजा। ब्रेकआप ब्रेकआप ब्रेकआपआ कमनखा फंबाय दुखु दाजा। स्टप। आङो थांसै दे। 11:07 जाबाय टाइमा 11:07 হ'ল आरोखि টাइमটো আৰু কিমান হ'ব লাগে টাইমটো মোৰ যোৱাৰ টাইমটো। এই কাৰ মাল এইটো? আয়া চালে নাই ল'ৰাটো। মাটো ক'ত আছে তাৰ? মাটো বিমায়া বহা দं বেনা? ল'ৰা ইমান এই হতাহতি কৰি আছে। आइसा आइसा बाबा नों माखौ आन्दायबाय नों सना? आयै ओइ बिमा माने फिसाखौ आलाय सिलाय खालाम। आयै दाना आं बैयाव थांनानै ट्रेकखौ दामैबावनोसै नामा ना बारनो हानाय नङा सानदों। दालमिया सिमेन्ट এইটো बेखौ खननानै थांसै दे। এই ডালমিয়া সিমেন্ট गानों मोरे लिखा गान प्रेक्टिकल बसुमतारी लिखिছিল आरोखि। माने बै समाव आं बारा खनामोन, ओंखारामोन, आं फरायनाया बेस्थ'मोन। I was busy in study at the time. माने साइन्टिस्टफ्रा जेब्ला मुलि दिहुनो ना, मालाबाबो मानसिनाव बिजि इन्जेकसनखौ होग्रा, बै सैमा मोख्राफोरनावसो होग्रोयो आरोखि। नंगौ नङा आदा? যেতিয়ানেকি সাইন্টিস্টবিলাক এই নতুন মেডিচিন বনাই, ইনজেকশ্যন বনাই, এই সময়ত মানে এই বান্দৰ বা কুত্তা শৰীৰতহে টেষ্ট লোৱা হয় আৰু কি। আগত, চবচে আগত মোৰো এনেকুৱাই হৈছে আৰু কি জিনিসটো। जायगाफोराव माबा दंथारो खोमा, बिराद जाबाय दं। र' रायजोफोर र', माने नै एसे जेकनि प्रब्लेम जादों नालाय। हा हा हा, गान खनसै। र' र' र', नै नागिरदों ना मामाखौ।